Hai लोगोफोर बयखौबो बरायबाय आंनि चेनेलाव hai लोगोफोर बयखौबो बरायबाय आंनि चेनेलाव दिनै माने दुब्लियाव फैदों आरो दिनै दुब्लियाव फैबाय आं माने दुब्लियाव माने आदि एवबाय आरो हालेवबाय ट्रेक्टरजों हालेवनानै लाजोबबाय आरो ट्रेक्टरजों खोथिया फोनाय खोथिया थिलि होनना बुङो दा दैबो सारगासिनो दं दैखौ माने लुगासिनो दं बे आवाज खोनानो बे पाइपआ नै एकदम जिबौ बादि आरो एकदम गोलावनो ओइ फख्रिनिफ्राय बोखांदों दैखौ फख्रिनिफ्राय आरो ओइनिफ्राय बोखांदों ओमफ्राय समबा गोलाव बिदिनो नागारना हरबाय एवबाय एवखुजोब्बाय एवनानै खोथिया फोनांगोन नालाय खोथिया फोनांगोन एकदम एवजोब्बाय आरो एवखुजोब्बाय गासैबो ट्रेक्टरखौ लाना फैबाय एवसिगोन बे दैया जासिगोन आरो बुंगासिनो दैया मान दै सारदों नालाय मेचिननिफ्राय एकदम दैया आरो फाव गोलैफैनानै बुंगासिनो ट्रेक्टर फिसाजों ट्रेक्टर फिसा ट्रेक्टर गिदिर नङा एवसिगोन नै ट्रेक्टर फिसाखौनो एवसिगोन बे दब्लायाव दैया जाबाय बे दब्लायावथ' दैया जाखाबाय नायदो दिनै एबार एवसिगोन स्टार्ट होबाय हनै एबार स्टार्ट होबाय जाबाय स्टार्ट जाबाय दैयाबो बुंगासिनो दं दैयाबो बुंगासिगोन दैया स' लोगोफोर दैज्लां बोथोर सफैगासिनो दं बेनिखायनो गामिनि मानसिफ्रा मा खालामो दा दैज्लां बोथोर सफैनाय लोगो लोगो माइ गायनांगोन माइ गायनाय जेब्ला सम सफैयो अब्ला मा खालामो जोङो खोथियाफोरखौथ' फोखानांगोन खोथिया फोखांनायनि उनावसो जों माइखौ गायनांगोन खोथिया जुदि थायाब्ला जों माइखौ गायनो हानाय नङा दा बेनिखायनो बे खोथियाफोरनि थाखाय बे दुब्लियाव माने हालेवगासिनो दं आरो दा नायदो बिथांमोना नुगासिनो दं दुब्लियाव गासिनो माने खोथियाखौ फोनानै लागानांगोन बिनि उनावसो जोङो मा होनो माइखौ गायनो हागोन खोथिया जुदि गैयाब्लाथ' जोंथ' माइखौ गायनाय नङा न'आव माइ फसलखौ जोङो मोननाय नङा माइ फिथाइखौबो जों मोननाय नङा बेनिखायनो जों हालेवनानै दा खोथियाखौ फोनो थाखाय जों रेडि खालामबाय आरो रेडि खालामबाय नै दैयाथ' दै गैया अखाबो हाबाव माने मा होनो खामानियाव बेबायदि जागोन बेनिखायनो माने मेचिनजों सारनानै दैखौ जमा खालामनानै नायदो उनाव ओमफ्राय एवगासिनो दङ दा बिनि उनाव फोखांनायनि उनाव जों माने 15 days बा 14 days बा 1 month आरो आजिखालिथ' मिथिखायो बयबो मिथिखायो माने हासार बाहायखायो हासार बाहायनायनि बेलायाव माने खोथियाफोरा थाब देरो आरो दा देरो बे हिसाबै जोङो माने थाब गायनो हायो दा नायदो बे जाबाय माने खोथियाफोरनि थाखाय जे हालेवगासिनो दङ बे नाम मोनसे फिसानो ब्लग लाबोबाय नोंथांमोना बे ब्लगखौ जुदि मोजां नाङोब्ला लाइक खालामबानो जाबाय शेयार खालामबानो जाबाय आरो जिमान साय सहाय खालामबानो जाबाय आं गायनो लाखिबाय गोजोन्थों